जय श्री राम। हे आफा इसोर बोराइ बाथौ, जिसु ठाकुर, आल्लाह अकबर। दिनैनि टपिकआ जाबाय बहा खारखो। साला खारखुमाबाय, मबाइल दांनाय लोगो लोगो खारखुमाबाय सैमा बुन्दाया बुन्दारानो खारबाय दै। जिखुनु जाया खारबायबाबो आं खोन्थानोसै, ओइफ्राव दं खोमा। आं जेब्ला 1980 जोनोम जादोंमोन ना, बै समनिफ्रायनो आंनि खिबु माने आंखौ नोजोर लाबोबाय थाग्रा इ सुवादा बबाव खारखो। आंखौ नोजोर लाबाय थायो बियो, बहाथो खारखो बुन्दादानो खारबायसो। लाजिदों गिदों, ओइनि थाराव दङ, आं देखायनि दै। जिखुनु जाया बिराद गाज्रि बुस्थु। आं 1980 जोनोम जादोंमोन। बै समनिफ्रायनो, जोनोम जानाय अखानायैनिफ्रायनो आंनि खिबु गाराखै माने दिनैसिम। खिबु थाबोफाबाय थादों। नायबानो जाबाय, आं देखायनि। ओइ बेखौ बुङो सखा। बे सखाया नोंथांमोननि साननायाव मा सोमजिदों, मा साननाय फैदों फोरमायहरबानो जाबाय। बे सखाया माने सखाया खिबु थाबोफाबाय थायो, माने आंखौ नागारा। जानाय लोंनाय, थानाय, हासुनाय, खिनाय, जेरावखि थाङा मानो खिबु थाबोबाय थायो सखाया। माबाफोर गोरोन्थिफोर दं नामा, माबाफोर जागोन नामा, दा रायजोफोरनाव सोंनाय जाबाय आं। रायजोफोरा मा बुङो फोरमायहरदो। आं नोंथांमोननि कमेन्टखौ नेनानै थासिगोन। गोजोनथोंसै।